थांनाय मे दाननि 3 खालारनिफ्राय मणिपुरनि चुराचान्दपुर डिस्ट्रिक्टआव कुकी आरो मेथी मोननै समाजनि गेजेराव जाबाय थानाय दुंहाव हिंसायारि थासारियाव दासिमहालागै गासै 55 सुबुंनि जिउ खोमानांदों आरो बेजों लोगोसे गोबां गिर्जा न'खौ सावदों आरो लामा लान्दोफोराव गोबां गारि मटरखौबो सावनायखौ नुनो मोन्दों। दुंहाव थासारिनि जाउनाव दासिमहालागै गासै 11,000 सुबुंफोरा आसामनि काछार डिस्ट्रिक्टआव गाव गावनि न' बांफोरखौ गारनानै आश्रय लाफैनानै दङ। सान्थि गैयै आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय इन्डियान आर्मी आरो आसाम राइफल्सफोरखौ डिप्लय खालामदों आरो बेजों लोगोसे मणिपुराव इन्टारनेट सार्भिसफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे सेक्सन 144 एबा कार्फिउखौ डिक्लेयार खालामनानै शुट एट साइटनि अर्डार इस्यु खालामदों। बयबो नायगिरि लोगोफोरखौ खुलुमनाय थाबाय। आं दिनै मणिपुराव मानि थाखाय दुंहाव थासारि सोमजिदों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों सुंद'यै एक्सप्लेन खालामनो आखायाव लादों। नोंथाङा जुदि मिथिनो इन्टारेस्टेडब्ला बे भिडिअखौ जोबजासे नायनानै बुजिना लानो हागोन आरो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव जाहाथे नेक्स्टआव गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा लोगो लोगो नुनो मोननायनि आरो भिडिअखौ शेयार लाइकबो खालामनो दाबाव। मणिपुरा कुकी आरो मेथी बिसोर मोननै जातिनि थागिबि जायगा। मेथीफोरनि पपुलेसननि अनजिमाया गासै 53% दङ आरो बिसोरनि धोरोमा बांसिनानो हिन्दु आरो बिसोरनो मेजरिटी। फारसेथिं कुकी आरो नागा बिसोरो ट्राइबल आरो बिसोरखौ ज' खालामनानै बिसोरनि पपुलेसना गासै मणिपुराव 40%। मणिपुरखौ मोननै हिल्स आरो प्लेन एरिया बाहागोआव रानजायो। ल' बायदियै हिल्स एरियायाव कुकीफोरहाल' न' लुनानै एबा हा हु बायनानै थानो हानायनि मोन्थाय दङ। मेथीफोरा जेनेरेल हिसाबै हिल्स एरियायाव हा बायना थानो हानायनि मोन्थाय गैया, नाथाय कुकीफोरा प्लेन एरियायावबो थानो हानायनि मोन्थाय दङ। मेथीफोरा गावसोरखौबो एसटी खथायाव सोसनदेरनो थाखाय गोबाव समनिफ्राय डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन। बिसोरबो एसटी खथानि बेनिफिटफोरखौ मोननो थाखाय गोबाव समनिफ्राय सरकारनाव दाबि खालामबोदोंमोन। बे दाबिखौनो खोमा होनानै थांनाय 19 एप्रिल 2023 सानाव मणिपुर हाई कर्टआ मेथीफोरखौ एसटीआव इनक्लुड खालामनो थाखाय थाग थियारि जानानै बिसोरखौ एसटीआव सोसनदेरनायनि अर्डार इस्यु खालामो। हाई कर्टनि बे अर्डारखौ लानानै बिनि हेंथायै अल ट्राइबल स्टुडेन्ट इउनियन मणिपुर सुंद'यै ATSUM ट्राइबल स्टुडेन्ट अर्गानाइजेशना बे अर्डारखौ होबथानो एबा बेरेखायै ट्राइबल सलिडारिटी मार्च मुंनि मोनसे स्ट्राइक खालामो। कुकीफोरा गावसोरनि पपुलेसननि अनजिमाया एसेल'खायनो बिसोरो गावसोरनि आइडेन्टिटी आरो हाफोरखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मेथीफोरखौ एसटी खथायाव सोसननायनि बेरेखायै ज' जादों। मानोना जुदि मेथीफोराबो एसटी मोनोबा हिल्स एरियायाव हा बायनानै आरो माखासे बेनिफिटफोरखौ मोननो हानायनि मोन्थायखौ मोनगोन। बेखौ गिनानै कुकीफोरा हाई कर्टनि अर्डारनि हेंथा बयबो ज'ज'यै ओंखारो। फारसेथिं मेथीफोराबो सानो कुकीफोरनि माखासे सुबुंफोरा इलिगेलै म्यानमारनिफ्राय फैनानै थाफैदों होननानै गोबाव समनिफ्राय एसटीनि डिमान्ड खालामबोदों जाहाथे गावसोरबो समानै सुबिदाखौ मोननो हायो। बेफोरनि अनगायै कुकी आरो मेथीनि गेजेराव कालचारेल डिफारेन्सेसफोरबो दङ। मेथी सुबुंफोरनि धोरोमा बांसिनै हिन्दु आरो कुकीफोरनि धोरोमा प्रिडमिनेन्टलि ख्रिस्टियान। बे धोरोम आरो कालचार डिफारेन्सनि थाखायबो बिसोर मोननैनि गेजेराव नायलायनो हायै सैलायै थासारिया जानानै दङ। बिसोरनि दुंहाव थासारिया दानिल' नङा, गोबाव समनिफ्राय जाबोबाय थादों आरो दासिमबो जोबनायाव फैयाखै। बेखौ सुद्रायनो थाखाय मोननै ग्रुपनिबो आन्डारस्टेन्डिं आरो क'पारेसन नांगोन। आं आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसे बुजिनो हाबाय। बाखि नोंसोरो मा सानो आरो बे दुंहाव थासारिया मारै सल्भ जागोन कमेन्टआव लिरनानै फोरमायहरदो। गोजोनथोंसै।